सिगां आंनि नामखौ बुंग्रोनोसै आंनि नामा जाहैबाय बलराम ब्रह्म एक्स-एम बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल आरो बे पिएल होनायनि सिगां जों सेभारेल टाइम्स जों सावरायग्रोदों जोंनि सानसुमैफोरजों जों गोरों गोरा जथा बर'नि गोरों गोरा जायनाखि बर' जातिखौ मोजां मोनो बा बड'लेण्ड आन्दलनाव जड़ित उपेन्द्र नाथ ब्रह्मनि दैदेननायाव जितु बड'लेण्ड आन्दलन बे आन्दलनजों जों जड़ित आरो बे जड़ित गोनां दैदेनगिरिफोरजों जों सावरायनानै पिएलखौ जे होथारनांगौ नङाबा जों बिटिसि मोनखानाय माखासे गामि टाउन सहर बे दानजाजोबसिगोन बे हिसाबैनो आङो बिजनीनि सासे फिसा हिसाबै जे बिजनी टाउनाबो बिटिआर सुक्तिनि दाराय आरो खोलाहा जोंहा बर' गामि दं जेरै नदियापारा काजदहा दाङाइगाव आरो सियालमारि दहलापारा आरो मौतारा बे माखासे गामिया गासिबो दाननायनि माबायाव लिस्टआव दङ हिसाबै जोङो बे माखासे बर' गामि आरो बिजनी नोगोरखौ जों बोरै रैखा खालामनो हागौ बे हिसाबैनो आङो माने पिएल बे होनायाव हाइकर्ट केस होनायाव आङो माने गोसो खुसियैनो बा आंनि जे गावनि मोन्दांथि लानानै बा एक्सपिरियेन्स लानानै आं बेयाव सहि होदों आरो बे सहि होनायाव आंखौ रावबो प्रेसार होआखै रावबो बुजायाखै रावबो नारसिनाखै आं उइलिंलि आं बुजिनानैनो बर' जातिखौ आं मोजां मोनो हिसाबै बिजनी ओनसोलखौ आं मोजां मोनो हिसाबै बड'लेण्ड बिटिसिखौ आं मोजां मोनो हिसाबै आङो जाहाथे बिटिसि जों जि 6 शिड्युल भारत संबिजिरनि जि जों प्रदत्त बेखौ जों बोरै होबथानांगौ बोरै लाखिफिननो हानांगौ बेखौ साननानैनो आं बे पिएलआव सहि होदों थ' जेबो खहा जाया मानोना जिथु बिटिआर सुक्ति बे खुनु भारत संबिजिरनि गेजेराव जायाखै बरन्स जों मोनखानाय बिटिसि एकर्डजों जों मोनखानाय गामिखौसो दानख'नाय जागोन माखासे पावार फांसन जेरैनाखि जोङो बिटिसिआव जोङो 39टा जि साबजेक्ट मोन्दोंमोन बे साबजेक्टनि गेजेराव दिनै 16टा साबजेक्टआनो दिनै माने दाननानै आसाम गभर्नमेन्टआ लांफिनदों दा बेफोरखौ जों सैज' खालामनो हाया बे हिसाबैनो बे पिएलआव आं सहि होदों ना जोङो बिटिआर सुक्ति टटेल बिटिआर सुक्तिनि बे 39टा जि साबजेक्ट मोन्दोंमोन बे साबजेक्टनि गेजेराव दिनै 16टा साबजेक्टआनो दिनै माने दाननानै आसाम गभर्नमेन्टआ लांफिनदों दा बेफोरखौ जों सैज' खालामनो हाया बे हिसाबैनो बे पिएलआव आं सहि होदों ना जोङो बिटिआर सुक्ति टटेल बिटिआर सुक्तिनि बेरेखायै जोङो बे पिएलखौ होआखै आरो जों मिथिगौ जे बेयाव जिथु वार्ड दं बिटिआर सुक्तियाव जि वार्ड दं जे इनक्लुसन आरो माबा एक्सक्लुसन बे माने बेयाव एक्सटेन्डेड सोदोबा गैया आरोखि एक्सटेन्डेड सोदोब थाब्लासो हयथ' सनितपुर बा गहपुर बे माखासे गामि हाबनायनि लामायाव थागौमोन आरोखि दिपेन बर'नि जिथु आबसु बे आबसुआ गावसिनि जिथु पावार जिथु गादि बे प्रमद बर'नि जिथु पावार बा गादि बिटिआरनि जि बिटिसिनि जि पावार बेखौ गोमाजानो गिनानै दिनै एबसुआ माने दिपेन बर'आ बेखौ आपत्ति खालामदों आरो लोगोसे माने दिपेन बर'नि जि दैदेननाय आबसु बिसोरो माने जातिनि अननाय बिस्रा गैया बिसोरो जातिया जिखि जाया जोंनि कालसार भाषाया जिखि जाया बिस्रा जिखुनु पावाराव थानांगौ थाखा फैसा खामायनांगौ न' बां लुनांगौ गारि घरा बायनांगौ दा बिनि थांखिल' जे बिनिखायनो दिनै जे बर' जातिनि मोजांनि थाखाय जि पिएल माने माबा खालामदों जोङो केस होदों बेखौ बिथांमोनहा आपत्ति खालामगासिनो दं जोंनियाथ' नंगौ 100% मानोना बिसोरो जातिखौ खोमसियाव दोननानै दिनै बिसोरो सासन खालामनो नागिरदों आरो दिनै गुबुन हारि बिखेखै जों बुंगोन जे गावसिनि मेलेमै दिनै होबथायाखै निस्सय बेयाव सोरबा माने गुबुन हारिनि असमिया हारिनि सोरबा दैदेनगिरिनि निस्सय निर्देग दं दिनै बे निर्देगनि
दारैनो दिनै माने प्रमद बर'आ दिपेन बर'खौ निर्देश होदों आरो आबसुखौ दिनै जों बे जिहेथु आं बुंगोन बर' जाथिनि अलंबार जायफोर दिनै केस होदों जाय मोनसाय होदों बिसोर गासैबो बर' जाथिनि अलंबार होननानै जों बुंनो हायो मानो होनना बुङोबा नोंथांमोना मिथिगौ जिहेतु एक्स MP सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा सानसे समनि एबसुनि दैदेनगिरिमोन आरो BEC आरो BTC माने एकर्ड खालामनायाव बिथांनि जथेस्थ' माने अरिहना दं अबदान दं मानोना बै समाव BTC सुक्ति जानाय समाव बिथाङा MP मोन आरोखि